सानदुङावहाय नोङो सानदुङा दिनै गैया अफ दुगैखांनानै ओरैनो जिरायबाय थादो बे आंनि मालिक लागायाव रायनाय थायोना दिनै आं नोंसोरनो खोन्थानोसै बेयाव थायो मा जायगायाव थायो रायखांबाय थागोन नैबे जाबाय जोंनि गेट मेन गेट नैबे बिबार बागान मालिक लागायनि बिबारा जि समायना ओंखारदों बिबारा बैथिंहाय दङ बिबार बेबायदिनो दङ बिबारा बेखौ गासैबो मोजाङै बारखानाय नाय गैथ'ला बिदिनो दा बारगाबाय गोबां खस्थ' जादोंमोन आरो ओरैनो गरम आरोना बार थानो बेनिखायनो आंनि जाय रुमावहाय बैथिं माखासे खासियो जों साबासो दं आरो मोनबा दं बिस्रा बेनिबालाय आंनिबा बेबायदि आंनि फानलु गायदोंमोन आङो बेयावहाय